हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ बिथां रिंसार ब्रह्म चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों संसार। बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि शर्ट फिल्मनि भिडिअआ मेहेरगोनां, नायबाय थाथाव, बाख्नायजाथाव, ओंथि गोनां, गोसो बोनो हानाय आरो बिथांमोननि फाव दिन्थिनाय थारैनो सोमोनांथाव शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां साबसिननिफ्राय हामसिन नायबाय थाथाव शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा बिथांमोननि बे संसार शर्ट फिल्मनि भिडिअखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।